Hello friends, welcome to back my YouTube channel. So नोंथांमोन आंनि एपि ब्लग YouTube channel so नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसे बारहावा थाबावबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आबो जोबोर इन्टारेस्टिं जागोन स नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नाय। लोगोफोर जों दिनै खालामगोनखौ टोंगो टोंगो। गाइस नोंथांमोना सानदों जानो हागौ माबायदि टोंगो टोंगो खालामगोन स नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांदो। आं दायो दङ स बेलसि दैमायाव थांगासिनो दङ स नोंथांमोना माखासे भिउसफोरखौ नायनानै लादो स बे जों गामिनि माइ गायग्रा दुब्लि स नोंथांमोना माबायदि नुदों आंथ' जोबोर मोजां मोनदों स बहुत नेचारेल। हेलो एवरीवन स दायो मोनफैबाय बेलसि दैमायाव स नोंथांमोना टोंगो टोंगो नायलांबाय थादो। So guys, अखा हाना दैया एसे देरदों स दैया गुबुंले फैदों स जों खालामगोन बै बालाबारियाव टोंगो टोंगो। तो लोगोफोर जों दायो मोनफैबाय स बालाबारियाव बेलसि दैमानि स दायो जों खालामगोन बेयावनो टोंगो टोंगो। लोगोफोर नायनानै लादो आंजों लोगोआव सोर सोर दं सोर जों टोंगो टोंगो खालामनो नागिरदों स राजा नोंना मा नाम? माब्रा नामखौल' खोन्थादो। नोंनालाय मा नाम? जतेन बर'। वाव। नोंनालाय मा नाम? जयदन बर'। जयदन बर'। नोंसोरनो टोंगो टोंगो खालामगोन ना? ओं। दे अब्लालाय टोंगो टोंगो खालामसै नामा होनो? ओं जागोन। दे आख्रा खुलिजेनदो। तो गाइस दायो जों टोंगो टोंगो खालामसिगोन। तो गाइस माबोरै मोनखो जोंनि टोंगो टोंगो स लकेसन चेन्ज लोगोफोर स बेयाव मोजां मोनाखै बारनो स बेलेग लकेसनाव थांसै। तो गाइस जोंना टोंगो टोंगो खालामग्रा स बारलांबाय स बे हाब्रां गोजौनिफ्राय स बे गाहायाव बारसिगोन दैयाव स टोंगो टोंगो लोगोफोर। ओ माय गॉड। असम लोगोफोर स आं बेबायदि साबा जागोन स लोगोफोर अब्लाबो बिसोरनि सायाव आंना गुन गैया स लोगोफोर। ओ माय गॉड बहुत इन्टारेस्टिं।